खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैहाय आङो नोंथांमोननो भेराइटिज अफ कालेक्शन बिराद खम बेसेनावनो मोजां एकदम क्वालिटिनि दखनाफोरखौ आङो नोंथांमोननो दिनैहाय देखायगोन बेजों लोगोसे आं दिनैहाय जुदि बे भिडिअआवहाय आं जुदि कभार खालामनोहाय पसिबल जायोब्ला ब्लाउसनि कालेक्शनफोरखौबो आङो देखायगोन थ' बिदिब्ला आब'मोन आगैमोन नोंथांमोना दखना बायनो थाखाय नेनानै दङब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो गिबियावनो नोंथांमोननोहाय देखायो आङो आब'मोन आगैमोन जोबोर समायना पियर पद्मनियावहाय नै पद्मनियावहाय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन ओरैबादि अनथावथावखा कालाराबो नायनानै लादो डिजाइनखौबो नायनानै लानो हागोन जोबोर समायना दायो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन अनलि 1600आवनो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन जायफ्रा आसामनिफ्राय अर्डार खालामहरगोन नोंथांमोननिया 100 रुपिस आरो जायफ्रा आसामनिफ्राय बाहेरा तामिलनाडु बेंगलर गुजरात दिल्ली मुम्बाइनिफ्राय अर्डार खालामहरो नोंथांमोननिया 150 जागोन दे आब'मोन आगैमोन नोंथांमोना जुदि लानो गोसोबा थाबैनो अर्डार होनानै ला जोबोर समायना अनथावथाव दै केमेरायाव माब्रै नुदों आं बारा बुंनो हाला खिन्थु अरिजिनालाव जोबोर समायनाथार आरो कालारा अनथावथावनो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा एकदम गोल्डेन कालारावहाय आरोना सनालि कालारावहाय नोंथांमोना दायो बेखौ मोननो हागोन दायो माखासे मानि गोदान लेटेस्ट कालेक्शन ब्रेन्डनिबो ओंखारगासिनो दंना बेबादि कालारफ्राव मोना नै बेखौ गाननो हागोन ओरैबादि मोजांखा पियर पद्मनियाव ओमफ्राय अफारावहाय सोलिगासिनो दं दायो अनलि 1600आवनो नोंथांमोना मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन सनाफोर दानिया नायदोलाय नै पिंक कालाराव बेबी पिंक कालाराव जोबोर समायना बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दायो पियर पद्मनि दायो अफाराव सोलिगासिनो दङ अनलि 1600 थाखायाव नोंथांमोना मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दे दानिया नायलायदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायनाखा बेबो मोनसे ओरैबादि इउनिक कालारा माने समायफ्लेखायो अरिजिनालाव नायनो जोबोर समायना मबाइलनिफ्रायबो बांसिन अरिजिनालाव नायनो समायनासिन नुयो जायनोनो मोनहैयो बेनो फसायखायो आरो बेनि कालारखौहाय ओरैबादि अनथावथाव ओमफ्राय जिनि क्वालिटियाबो मोजां दायो अफाराव खम बेसेनाव मोनदों होननानै नोंथांमोना साननो नाङा रिजेक्टेड माल बा माबा मोनसे साननो नाङा मानोना आङो गासैखौबो आङो बुंखायो माने आङो खुनु रिजेक्टेड माल एबा माबा माबि बेफोरखौ आं फाना जा फानो मोजांखौनो फानो आरो मोजांखौनो हरो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो मोनसेबाव डिजाइनखौ नायनानै लानो हागोन जोबोर समायना हे बाबा इदि खालामनाङा ओरै थां ओरै खौथाखौ लानानै जायो नामा ओरै थां नै नायनानै लादो नै ओमफ्राय साद्रिखौबो नायनो हागोन जुदि सोरबाफोर नोंथांमोना फसायोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लाबानो जाबाय बेबो पियर पद्मनियानो नायदो नै बेखौ आब'मोन आगैमोन दानिया जोबोर समायना बेबो मोनसे एकदम बेयो लास्ट पिससै दै दाखालि सासे आब'आ सोंहरदोंमोन आब' लक्ष्मिया सोंहरदोंमोन जुदि मोनोबा आंनो दोननानैहाय स्टकआव गांसे दंबावोमोन आं नायसनाखैमोन जुदि नांगौब्ला आब' थाबैनो बुकिं खालामनानै लाहरनो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बडि कालाराव बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन जोबोर समायना पियर पद्मनियावहाय अनलि 1600आवनो मोननो हागोन नोंथांमोना दायो बेखौहाय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दे जोबोर समायनाखा नै जोबोर समायना गाननो थाखाय गुरै आरो आराम जागोन गासैबो पियर पद्मनि नालाय नायदो नै आब'मोन आगैमोन आरोबावनो बेबी पिंक कालारावहाय बेबो मोनसे बेलेग डिजाइन बाव आरोना जिनि क्वालिटियाथ' एखेयानो नाथाय डिजाइना एसे बेलेगनो बियो नायनानै लानो हागोन जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो प्राइसआ जागोन अनलि 1600 थाखा डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन ओमफ्राय नैबेबादि पिंक कालारावहाय आङो दायो दासिमाव मोनथाम देखायबायना थ' कनफिउसन जायो एसे आगरखौ नुनाय बादि मोजाङैहाय स्क्रिनशटखौहाय लानानै हरबानो जाबाय दे दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन ब्लेक कालारावहाय ओरैबादि मोजांखा नायनानै लादो नै आगरनि डिजाइनफोरखौहायबो जोबोर समायना पियर पद्मनियावहाय नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन दायो अनलि 1600आवनो मोननो हागोन एब्र'हाय अफारावहाय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दे नायनानै लादो नै दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन
जोबोर समायना बेबो मोनसे बडि कालाराव बेखौबो मोननो हागोन आगरनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो नै जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन ओमफ्राय बे जिया बांद्राय लोदोदो गोजौ गिदिर मानसिफोरनो जानाय नङा दे आबौमोन आगैमोन आं खोन्था हरखायो उनावहाय नङाबा लानानै फस्थायनांगोन आरोना बिनि थाखायनो नै आं बादि साइजनि जायफ्रा आं बादि साइजनिनो एकदम फिटिं बिराद समायना जाथारो आरो एकदम गाननो थाखाय फेन्टेबटेब आराम जाथारो आं बादि साइजनि थाखाय नाथाय बांद्राय लोदोदो गोजौ गिदिरफोरनो जानाय नङा आरोना बयबो फैसा होनानैहाय मेहनतजों खामायनाय थाखा फैसा गारनानैहाय लायो नालाय फोथायनानै लायो बिनि थाखायनो आं सिगाङावनो आवगोलानो आं खोन्थाहरखाबाय नोंथांमोन आगैमोन जोबोर समायनाखा एकदम समायफ्लेनाय कालार इउनिकनो गोदानैहाय नोंथांमोना जुदि फसायदोंब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो बेखौबो नोंथांमोना अनलि 1600आवनो मोननो हागोन जिनि क्वालिटियाबो बिराद मोजांखा दे बिराद मोजांखा अनलि 1600आवनो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दे दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन जोबोर समायनाखा गोमो कालाराव दाउदै गोमो कालारावहाय ओरैबादि अनथावथावखा कालारा अरिजिनालावहाय नायनोहाय ओमफ्राय डिजाइनफोरखौबो नायनानै लादो नै जिनि क्वालिटिया ओरैबादि मोजां थान्दा गुरै आराम जागोन ओमफ्राय ख्रोमनो गाननो थाखायहाय बेखौहाय नोंथांमोना दायो अनलि 1600आवनो मोननो हागोन अनलि 1600 ओमफ्राय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दानिया नायदो नै जोबोर समायना ओरैबादि इउनिक कालारखा आंथ' बिराद मोजां मोनसोयो बेबादि कालारखौ ओमफ्राय मबाइलाव माबादि नुदों आं मोनथिला नाथाय अरिजिनालाव जोबोर मोजांसिन ओरैबादि मोजांखा आरो नायनो थाखाय जिनि डिजाइनखौबो नायनानै लादो नै माने खुन्दुंनि क्वालिटियाबो ओरैबादि मोजां गाननो थाखाय थान्दा गुरै आराम जागोन दायो नोंथांमोना मोननो हागोन अनलि 1600आवनो अल इन्डिया गासैयावबो डेलिभारि मोननो हागोन नोंथांमोना टेनसन लानाङा आं बिदि जायगानिफ्राय अमुक जायगानिफ्राय मोननो हागोन ना हाया जों अर्डार होनो हागोन ना हाया बेबादि टेनसन लानाङा नोंथांमोना जेरावखि थाया मानो आसाम बेंगल नोंथांमोना दिल्ली मुम्बाइ तामिलनाडु बेंगलर केराला जेरावखिया थाया मानो जेरावखियानिफ्राय नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन आरो गावनि हारिनि सिनायथि दखनाखौ नोंथांमोना गाननानै देखायनो हागोन जोबोर समायना नायदो नै आबौमोन आगैमोन जोबोर समायना नोंथांमोना दायो बेखौबो मोननो हागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो जिनि क्वालिटिया ओरैबादि मोजांखा थान्दा गुरैनो आराम जागोन बेबो अनलि 1600आवनो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन मिक्स इन्डिनि कालेक्शन जोबोर समायना नोंथांमोना जायफ्रा दाखालि अर्डार खालामबाय नोंथांमोना मोनथिखाबाय गाननो थाखाय माबादि आराम जायानो मोनहैदों बयबो फसायजोबदोंमोन आं सानदोंमोन फार्स्ट टाइम आं फानदों फसायगोन ना फसाया नाथाय आंबो गाननानै नायबाय जिया मोजां थ' नोंथांमोनाबो फसायजोबदों थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय बेयो अनलि 1500 जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो मोनसे कालारा एकदम ब्राउन कालार आरोना आगर एरनायनि कालारा ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेबो मिक्स इन्डियानो नै आदामोन दानिया नायदो नोंथांमोनाबो बाजैमोननो आब'मोननो आगैमोननोहाय दखना बायना होनायजों लोगोसे गामसा नांगौबा गामसा नोंथांमोना एकदम दखनाजों लोगोसे जुदि लाहरोबा डेलिभारि चार्जेसबो नांनाय नङा नैबे आगर गैयि आर'नाइ आगर गैयिया नैबेयो बे मोनथाम कालारखौ नोंथांमोना अनलि 250आवनो मोननो हागोन दे अनलि 250 ओरैबायदि गोलावथार दै लेंथि थेबजाथारगोन एकदम गासिबो लेंथि थेबजागोन मानोना जोंनाथ' एकदम लेंथि थेबनो मोजां मोनोना गामिनि मानसिफ्रा थ' नैबेखौहाय मोननो हागोन नोंथांमोना अनलि 250आव ओमफ्राय नैबेयो आर'नाइ आगर गोनां बे गामसाखौ नोंथांमोना मोननो हागोन अनलि 320 थाखायावहायनो मोननो हागोन 320आवनो मोननो हागोन जुदि दखनाजों अर्डार खालामहरोबा नोंथांमोना एकदम डेलिभारि चार्जेसबो नांनाय नङा ओरैनो फ्रियावनो सहैगोन नोंथांमोननिसिम दे ओमफ्राय जुदि
एक्सट्रा लायोबा दखना लायालाबानो जुदि लायोबा नोंथांमोना डेलिभारि चार्जेसखौ हरनांगोन 50 रुपिस हरनांगोन दे आदामोन जुदि नोंथांमोना अर्डार होनो गोसोब्ला बेंगलर केराला तामिलनाडु जायफ्रा बायराफ्राव थायो दिल्ली मुम्बाइफ्राव नोंथांमोना अर्डार खालामनो गोसोबा खालामनो हागोन आसाम फारसेबो हरगोन बोथोरा बिराद गरमथार दायो आङो बे भिडिअखौहाय आङो एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बेलेग बेलेग कालेक्सनफोरखौहाय आङो लाबोगासिनो दङ दसे उनावहाय आं बेलेग भिडिअ बानायबावगोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन 1100नि दखना 1100नि दखनाखौ ओमफ्रायहाय माखासे मानि सिंगल दखना दं बेफोरखौ आं बेसे प्राइसआव होगोन आं नोंथांमोननोहाय आङो एकदम भिडिअआवनो खोन्थाजोबगोन जोबोद खम प्राइसआवनो मोननो थांगासिनो दङ बेस्ट क्वालिटि दखना बयनिसिम गोजोन्थों